खुलुमबाय लोगोफोर, नैबे आंनि गासै नैबे चेनेलखौ नायगिरि गासै साफ्रोमखौबो नैबे आंनि इउटुब चेनेलजों फिन बयखौबो बरायफिननाय जाहैबाय। दायोसो नै लोगोफोर जोङो माने नैबे थाव दिपुआव फैदों आरोना थाव सोनो थाखाय। दासो लोगोफ्रा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो, भिडिअखौ जाहाथे गासिबो जोबजासे नायलाङो लोगोफ्रा। माने जोङो दा माने नैबे थाव सोफैदों आरोना थाव दिपुआव गोसाइगावआवहाय। जोङो बेनिफ्राय थांनानै माने जोङो दंफां मिलाव थांनो नागिरदों आरोना गोसाइगावआव। दा आङो खेबगोन आरो स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आरो बेबादिनो भिडिअखौ नायनानै जाहाथे लोगोफ्रा बिदिनो साबस्क्राइब खालामो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै फैयोबा नोंथांमोनहा जाहाथे नुनो मोननाय बायदि। जाहाथे आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव अननानै। नै लोगोफोर नायदो, माने जायगाया मोजाङैनो जाबाय आरोना। दा स' लोगोफोर जोङो थांसिगोन नैबे थाव सोखांनानै। नै नायलांदो अब्ला लोगोफोर। नै दायो जोङो सफैबाय आरोना गोसाइगावआव। नै माबादिहाय दंफांखौ आरो नायलांदो, मोजाङैनो नै हागासिनो। माने जोङो बेखौ माने नायनानै माने जोङो बासिनानै लांसिगोन आरो। माने गभर्नमेन्ट न'नि जोंहा मोजां ना बुरजा मोनथारदों नालाय गामियाव, बेखायनो जोङो बे दंफांखौ बासिफैदों। नैबे जाहैबाय लालजिया आरो माबादि हायो नै फुराबो। नैबे जाहैबाय दंफां गिदिर हाग्रा। माने नै बिदि नारहरो आरो। दा बेयो एबारहाय बेखौ बोखांसै आरो। मानसिफोरनावबो बेबादिनो इमान साइन्टिस्ट जाबाय आरोना। माने जिउ गैयाब्लाबो जेन'बा बेफोरबायदि मेचिनफोरजों माने बिराद खामानियाव बाहायनो हायो आरो दा। माने मानसिफोरनाव बेबादि माने मेलेम थायो आरो फाग्लासो। नै दंफाङा माने बावनो हिसाब सारा दङ आरो गोसो बायदि मोनगोन आरो मा दंफांखौ नांगौ। माने सालनि अनगा नन साल गासिखौबो मोनजोबो आरो। दायो नै जोङो नैबेखौ जाबदों, लासिगोन आरोना रायलायबाय नैबेखौ, बेखौ गासैबो लाजोबसिगोन। हागासिनो नै लोगोफोर। जोङो माने थांसिगोन आरोना एबारहायनो जोङो लड होबाय। थेलायाव लड होखांनानै जोङो नैबे गारियाव थिखांहैसिगोन आरो। माने नैबे हानदों बैखौ लाबोनानै जाबदेरदों नैबेहाय। जोङो थांसिगोन माने जाबगासिनो। माने बेबादि बैयाव हानानै माने बिदि रोगायो आरो। ज' लोगोफोर बेखिनियावनो आं दोननो सानबाय। गाबोन अखा नायबानो आरोबाव मोजां मोजां भिडिअ लाना फैबावगोन। जोङो दायो फैबाय नै लोगोफोर, नायलांदो नै जोंना गारिया बेनो नै थित्तिरि होनो आरो। माने गारिया जोंना साखा खबथाम। जोंनो दायो थांगासिनो लानानै फैबाय। नै लरा जोंना बेनो, बेलाय नै एसेनोसै लोगोफोर, बेखिनियावनो दोनबाय। नै माने थावखौ नै बेबादि सुयो आरो नायदो लोगोफ्रा। माने नैबेखौ सानदों आरोना, बेखौहाय सिङाव सोहरनानै माने नैबेखौ सुयोना बेसे बुरजा दंबावो माने लिरबाय आरो नैबेहाय नै माने नैबेखौ सोहरबाय, बैयाव सोहरनानै माने दहाय जोङो बाहाय थाव सोदोंमोन नालाय
दा आङो बेखौ लास्टआव खेबबाय आरो जोंहानि थावदि फैनायनि मोजां आरो गोसोखौ बिराद गारि जायो फुङावनो एकदम बा बिहिर जायो नोंथांमोना मालाबा गोसोगाव ओनसोलाव फैबा नुगोन आरोना माने बिराद मोजां जायो बे थावदिफ्रावनो फुरा गिटारिं जाखायो ज' लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे ओरैनो डाटा साबस्क्राइब खालामनानै होयो माने जोंबो नोंसोरनि बेबादि जेनेबा मदद होनायजों जोङो थुलुंगा होनायजों जोङो गोसोखौ मोजां मोननानै जोङो बेबादिनो मोजां भिडिअ लानानै फैनो हानाय बायदिना दा लोगोफोर आङो बेखिनियाव दोननो सानबाय माने गाबोन अखा नायबानो बिदिनो मोजां